खाबा बोले दे मा कालार जायो जाहै नायदा ब्लैक कालार मैं गइसो इटा हिमदे बेला बादिबा ना हे नाका ब्लैक so kita lihat cake saya ya Jaga dan cara mana kere bisa gabda na cake sana lepas bayang deh sandung besar bola tanut kai jabui deh ja tani apa nem kah ketau apa sana ya sudah ja coba mitha na itu kamu kena kok kabar perlu itu lo mitha sih itu kayak sudah आंना फिसालाया केक जानो जा मोजां मोनो लोगोफोर नै हाथायबो सानायजों मानायजों गथ'ना एख' जायाखैमोन आरोना बे हाथाय सानायखाय ओमफ्राय जानो लुगैदोंमोन खोमा बिबाय थादों आरोना बिनिखाय आङो सिमलासिम बिखौ लाना थांदो लोगोफोर केक जानो नै जा इन्टारेस्ट मोनदों आरोना बे केकखौ जाखांनानै जाखांबाय udah mau sakit dah? Udah bumbay. Udah nu alai komen je kini kugian ada kesini udah bumbay bal menjamai nalai bumbay. Empat dah mau tanggon? Hah? Nuona? Abilan thang sih? Karena ya? Nilai karena tanggen nanti kek sana video? Thang sih bal karena ya? Lihat lagi, lihat suami lagi siapa nih? Siapa yang pasal? Hai logoफोर नोंथांमोनखौ गासिबो आंनि सोंलुखौ खेबसे फरायनायखौ जासिगोन आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो होननानै लोगोफोर नै जोंहा बिमा फिसा माने आलासि जानो फैदोंमोन आरोना आङो ओमफ्राय बाबुआ जि फैथारा बिबैलाहानाव ओमफ्राय आङो बिखौ लेंबाय अख्रायनो आं गानग्रोनानै फैखो ओंखारहोनो नागिरबाय ओमफ्राय दायो केक मोनजायागौ माने न'आव बिबैलाहानाव आलासि जानो फैया आरोना लोगोफोर जि गाबबायो केक जानो थांनो थारमाने बाथोनदाबन होननाय दं आरोना बेयावसो केक जानो थांनो लेंदियो आंखौ ओमफ्राय मान सान्दुं गोसायाव आं बोरै थांनो ओमफ्राय सिमलाखै आं ओरैहाय बेखौ गिदिंहोनानै लाबोबाय सिमलायाव जाहोनानै लाबोबाय बिब्दिखौ लेंदोंमोन बिब्दियाबो मालाय थाङा होननानै बुंदों आरोना एसे सान्दुं गोसायाव सोर थांनो ओमफ्राय दा आं बेखौ सिमलायाव केकखौ जाहोनानै लाबोबाय आरोना आङो दा जोंहानि आइमोननि माने गामि मोनफैबाय आरोना ओमफ्राय जोंहानि आबाया लोमजादों नालाय गोसाथार बेखौनो माने आं नायनो होनना फैबावदों आरोना लोगोफोर दाखालि बरपेटानिफ्राय लानानै फैबाय आरोना आइसुरुमाव दोननानै दा बोराय मानसि नालाय बिदिनो लोमजानाया बिनिया डायबेटिसआनो बांसिन ओमफ्राय हार्टनि प्रब्लेम ओंखारदों आरोना सिगांबो ओंखारखादोंमोन थेवबो गेजेराव बहुद हामबायमोन आरोना हामनानै ओमफ्राय एबार दैज्लाङाव जानाय लोंनाया बाराद्राय जाबाय बिनिया ओंखायनो माने बेमारा जाफिनदों आरोना लोगोफोर ओमफ्राय नै बाबुआ फैया इयो मा रागा जाङो बिबैलाहानाव फैनो माने बिराद बायो आरोना इयो रावबोबो गैया नालाय बिबौल' ओमफ्राय दा जोङो दंफां सायायाव दंफैयो आरोना लोगोफोर सिमलानिफ्राय फैबाय आं डाइरेक्ट न'आव भिडिअ लानो हायाखै आरोना जि अख्रा दुस्थ'बो आयो स्कुल गैया मानसियानो गोलोमजोब्बाय हेलमेट खुबाय दा थांसै लोगोफोर बिबैलाहानिसिम नायलांदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ जोबजासिम दा लोगोफोर जों गोदो बिदिनो स्कुलाव थांलाय फैलाय खालामोमोन आरोना कलेजावबो स्कुलावबो बेनि लामायाव माइ गायखादों ना जोंफोरनि सम फैदों ओमफ्राय बिदिनो सिमलाना खाथि जायो जोंनिया बारा गोजान जाखाया नालाय ओंखायनो जोंफोर गामियाव बै मोनसेयानो फैगासेया एसेल' थांनांगोन ना दा जों सायाव जिरायगासिनो थांसै आरोना गामना दे बादे आबिलान थांनो दे दाइन थांफिनगोन ना जों बेलासियावनो दे थांसै माबेसा मोनखो नोंलाय केकखौ जानानैलाय हाथायासो नै हाथाय सानाय मा सानायमोन हाथायानो गैबावा आरोना बिनिखौबो मैया दाखालियो पाठसालायाव एक्सट्रा खालामना लाबोबाय आरोना लोगोफोर हाथायखौ हाथाया नै डाक्टरनियाव बेखौबो खोन्थिबावना लाबोबाय ओरैबायसा माने जाबाथाय जाबाय थायो आरोना जि जाखायो मोनसे माने
हामबा हाथाय सानाय हामबा बारबा मा जाबावगोन नायलांदो बिदिब्ला लोगोफोर आंनि भिडिअखौ थांलायनोसै जोङो थांसै आबा माव फैदो दे जोङो केक जाना फैबाय आरोना इयो सिमलानिफ्राय दा जों थांसै जों माने आइ लाहानाव फैबाय जोंहानि थाखुमादि दे ओइ जाबि लाना मोनफैलायबाय नै जों ड्रेस चेन्ज खालामबाय दा आं खानसिखुरै माहा सुजोब्बाय आरोना लोगोफोर आलाय सिलाय जानायखौ नै आखायानो गोसोम जालायबाय ओमफ्राय आं दा बिसना सादर गान्दु आरो बख'जोब्बाय आरोना आबौनिखौ लोमजानायखौ ओमफ्राय आङो दा सुजोबसिगोन र' सुनोसै ओमफ्राय साहा लोंदो आरोना आबौआ साहा लोंनोनो माबानि हुदा मा होनोबा हुदा सापात आरोना सापातजों संख्रि आइया सिमलायाव थांदो जाहैबाय ओमफ्राय दा जों आयु साहा फुदुंगासिनो आरोना आङो आबौनो होनो जि गरम माने मोनस'आ नै मटरा एवसो नुबाय दे रोंबाय संसै आंबो नोंबो लोंगोन दाय जाम्बा बेबायदिया जाबाय ओमफ्राय आं दाखालियो मोनायाव फैब्रबदोंमोन नालाय बिस्कुट लाबोनो दंखायोमोन आयु गोलैबायसो बे बिस्कुटजों होनोसै आरोना लोगोफोर मोनसेया जाबाय आं गुस्लायबाय आंनो बिसना सादरखौनो बोखारजोब्बाय गान्दु आरो माने ओमफ्राय बे साहाखौ आं बिबावनो होनोसै ओइबा होदो नो नियावनो लोंफैनो ओइ बिस्कुटआ जाबाय ओइ लोगो मेथाइ लाबोनाया दहायो जानोसै दहाय नै लोगोफोर मेथाइ लाबोनाया जों जानोसै एबार ना सिंगि पाद्रि लेवा रुदो आरोना लोगोफोर नै आबानो जों दालिया मोनबाय दालि संखांबाय आरोना लोगोफोर दालि बियो आबानि ओंखाम रुनाय मोनामदों दै दालि ना सिंगि पाद्रि लेवाजों जादो आरोना बाबुआनो गोथाव मोनदो बिबौनो दाउखांबाय बिबौआ जाखांबाय एबार बाबुआ जाबाय आरोना लोगोफोर जा दायो जासिगोन आरोना आङो भाजा एवबाय जाबाय फालतु जा मोजांहाय जाबावगौमोन दोनदो ओइ दै आइनो दा आरो लोंनो नागिरगोन इखौनो गानदो बाबा थांसै इखोबा नों जागोन जाला मा रुटिखौ जाला दे होमबा हाबनो हाया बिस्कुट माखे लानोसै नामा नोङो थांनो ओंखारबाय लोगोफोर जि गरम हायो आं सिजोब्बाय माने बाबानो रुटि बानायनानै होबाय दा सापातजों संख्रै साहा होबाय लोंहोखांबाय बेलासिनि ओमफ्राय दायो आइया ओंखामखौ संना होथोसै ओमफ्राय दा लोगोफोर जों थांनो ओंखारबाय आरोना ओमफ्राय माथो खान्थिबाय थानो बेमारि नालाय ओंखायनोथ' देखायासै आरोना लोगोफोर देनाङो मोजांहाय देखायसिगोन आरोना जाब्बा जुब्बायैनो जाबाय आरोना इसे आं आरो हेलासिबो लाबाय ओमफ्राय दा जों थांनो ओंखारबाय बाबुआबो दासो उथिबाय थांनो ओंखारबाय थांलायनोसै लोगोफोर न'आव एबार दाब्रायलांसै स्कुटि बोरायजों फिसालायाथ' आंहा रेडिखायनो दहायनो गाबबाय थांसै नामा न'आव माय नांलादो फैसा बुरजा होनाया रायथियो आबौनो इखौनो हो रायथियो आबा फैसा बुरजा गैया आबौनो इखौनो जोंनो बुरजा नाबा हरनोबालाय फैसा गैया जोंनो बुरजाखौनो हर नाबा हर
हर जोंनो बुजा आबैनाव फैसा थायोना जोंनो हर आबैयाबा दानियाबा जोंनो आबा जागोन जाला आं फालिलांद' हेलमेटा हा अ थांसै आबा